खुलुमबाय लोगोफोर बयनिसिमबो आंनि बे भिडिअआव बयखौबो अननाय आरो मोजां मोननाय बावहरनाय थाबाय। आङो जि गोबावसिममोन लोगोफोर भिडिअ बानाया सम मोनाखै, भिडिअ बानायग्रा गैयामोन, ओंखायनो बिदिखायनो बानायनाय जायाखैमोन। दा नायलांदो लोगोफोर, आङो दिनै दिन्थिलांनोसै गोदान कालेक्सन जुरि पाट हाबानि। नैबे गोजा गोजा बियो गोदान कालेक्सनाथ' मेरला गोदान गोदान दङ, आंसो सम मोनाखै दिन्थिनो। नायलांदो र' गोजायाव गोजा दानाय बिराद मोजां नुदों। गोदान कालेक्सन दासो फार्स्ट गांसे दाजेननाय। नायदो नै बियो अल बडि लोगोफोर, बियो अल बडि आगरनि, बियो रेडआव रेड दानाय, मिना गलाब होदों, बिराद मोजां नुदों। निउ डिजाइन। नै नायदो, सोरबाफोर हाबानि गोनांथि जादोंबा थाब लांफैबा कन्टेक्ट खालायबा मोनगोन। रेडआव रेड दानाय, गलाब मिना सोनानै होदों, बिराद मोजां नुदों। आगर गोदान लेटेस्ट डिजाइन। सोरबाफोर जुदि हाबानि रेड कालार दख'ना नांगौबा थाब कन्टेक्ट खालायबा मोनगोन लोगोफोर। बिराद मोजां नुदों नै गोदान, दासो फार्स्ट गांसे दाजेननाय। बे आगरखौ आराम ब्लाउसाबो फुल बडि, जोमग्रायाबो फुल बडि। जोमग्राखौ नायदो एबाराव, बिराद मोजां नुदों। लेटेस्ट डिजाइन गोदान आगर, नै बिराद मोजां नुदों नै लोगोफोर। सोरबाफोर जुदि पसन्द जायोबा थाब कन्टेक्ट खालायबा मोनगोन। मोजां नुसोगारदों। नै मोजां नुदों। नैबेबो क्रिम कालार बेबो अल बडिफ्रा दा एसे मेरला दङ। बियो क्रिम कालार बियो गोमो बाथियाव क्रिम दानाय, बियो बिराद मोजां नुदों, गोमोस्लिउ स्लिउनो। बेबो लेटेस्ट गोदान आगर दै, बेबो लोगोफोर नै गोदान आगर। बेबो गलाब मिना सोना होदों, बिराद मोजां नुदों। लेटेस्ट डिजाइन, बेबो गोदान कालेक्सन, दासो फार्स्ट गांसे दाजेननाय। बेबो अल बडि, बेबो सोरबाफोर जुदि पसन्द जायोबा हाबानि बेखौबो नांगौबा मोनगोन। बिराद मोजां नुदों आगरा। नै फट'खौ खेबना हो, आगरा बिराद मोजां नुदों। गलाब मिना सोना होदों, एखेबारे आगरखौ बिराद मोजां नुदों दै। क्रिम कालार, बियो गोमो बाथियाव क्रिम दानाय। नै जोमग्राखौबो बिराद मोजां खालामना होदों, फुल बडि। जोमग्रायाबो बिराद मोजां नुदों। बे समावनो सम लांफैनो हागोन सोरबाफोर जुदि पसन्द जायोबा। बिराद मोजां नुदों नै लोगोफोर। आरो नैबेबो रेड फुल बडि, बेबो रेड। लांफैगासिनो दख'नाया, आंसो माबानाय जायाखै, भिडिअ बानायनाय जायाखै, टाइम मोनाखै। बेबो रेड फुल बडि, बेबो जायनो फसायो बेनो थाब लांफैनो हागोन। बेबो गोदान बियो मोजां नुथारदों। अल बडि बेबो अल बडि, रेडआव रेड दानाय। सोरबाफोर जुदि पसन्द जायोबा बेखौबो मोनगोन। बेबो गोदान आगर, बेबो मोजां नुदों। जोमग्राया नै जोमग्राखौबो फुल बडि खालामनानै होदों। नै बेखौबो सोरबाफोर जुदि पसन्द जायोबा थाब कन्टेक्ट खालायबा मोनगोन लोगोफोर, जुदि हाबानि गोनांथि जादोंबा।
रेदाव रेड नैबे गलाब गुफुर बाथियाव गलाब दानाय बियो सानफा एफा दिन्थिलांसै कालेक्सनाथ' मेरला गोदान आरो दा मेरला एभेलेबेल जासिगोन सिजोना एसे खम जानायखाय मोजां नुदों बेखौबो सोरबाफोर जुदि पसन्द जायोबा मोनगोन बेखौबो जोमग्राया नैबेना फुवारला आङो बियो कालार गोदान बियो गलाब बाथियाव सिग्रेन दानाय मोजां नुदों दख'नाखौ नायदो एबाराव दिन्थिलांसै आङो बेबो गोदान नायदो लोगोफोर मोजां नुदों सोरबाफोर जुदि पसन्द जायोबा बेखौबो थाब कन्टेक्ट खालामबा मोनगोन मोजां नुदों जोमग्राखौ दिन्थिलाङो एखेसो नैबे गोसोमाव गोसोम दानाय गोदान कालेक्सन बेबो मोजां नुदों गलाब सोदों गुफुर सोदों बनकआ बिराद मोजां नुदों साइड पटियावबो मिना सोनानै होदों नै मोजां नुसोगारदों सोरबाफोर जुदि पसन्द जायोबा बेखौबो मोनगोन ब्लाउसआ नै ब्लाउसआ जोमग्राया मोजां नुदों जोमग्राखौबो गोमो दानाय नै बेबो नायदो लोगोफोर बेबो गोदान बिराद मोजां नुदों नै नायदो लोगोफोर बिराद मोजां नुदों नै बिराद मोजां नुदों नै गोमो दानाय बिराद मोजां नुदों नै नायदो लोगोफोर माबा गोजा सोदों गोथां सोदों बिराद मोजां नुदों सोरबाफोर जुदि हाबानि असायोबा थाब लांफैनो हागोन मोजां नुथारदों नै ब्लाउसआ बेना जोमग्राया नै आङो जोमग्राखौ फुवारबाय थाला नै बियो सिग्रेन हो नै बियो नै गुफुर बाथियाव सिग्रेन दानाय बिराद मोजां नुदों नै नायदो नै लोगोफोर बिराद मोजां नुदों आगरा बिराद ख्रि हेभि आगर गोदान बिराद मोजां नुदों नै नायदो नै लोगोफोर बिराद मोजां नुदों सोरबाफोर जुदि पसन्द जायोबा थाब कन्टेक्ट खालामबा मोनगोन सिग्रेन हो बियो गुफुर बाथियाव सिग्रेन दानाय थाब कन्टेक्ट खालामनांगोन जायनो नांगौ बेनो होनबानो मोनगोन नै जोमग्राखौ फुवारला आङो बिराद मोजां नुदों नै भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबनो सानबाय नायगिरि नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक आरो शेयार कमेन्ट खालामना होदो आरो साबस्क्राइब खालामनो गोजोननाय थाबाय।